Hello friends, बरायबाय Bodo info officially YouTube channel आसा खालामो नोंथांमोना बयबो मोजां दङ। दा फाइनाली गोदान भिडिअ लाबोबाय। गोबां बिजि दंमोन बेनि थाखायनो आपडेट खालामनो हायाखैमोन। दा ग्रेड 4 साख्रिनि आनजाद लास्ट दा बेनो जाबाय गाबोन एबा सानदेआव जासिगोन। स' बेयाव मा लांनांगोन बोरै जागोन आरो माबोरै एन्सार किस मोनगोन बेनि सायाव गुवारै आपडेट लाना फैदों। बेखायनो भिडिअखौ नोंथांमोना नायग्रोजोब अब्लासो बुजिगोन। नोंथांमोना खायसे डाइरेक्ट कमेन्ट्स खालामो। दा भिडिअ नाय अब्लासो नोंथांमोना बुजिगोन आरो एग्जामाव जेबो प्रब्लेम नोंथांमोना जानो मोननाय नङा आरो। दा जियानो जा जों थांगोन अफिसियेल वेबसाइटआव आरो जायफ्रा चेनेलाव गोदान साबस्क्राइब खालामना लाबानो जाबाय। जेब्लायबो साख्रिनि आपडेट नोंथांमोना बर' रावजों बड' इनफो इउटुब चेनेलाव मोननो हागोन। दा जोङो सेबानि अफिसियेल वेबसाइटआव फैबाय। लिंकआ दङ डिसक्रिप्शनाव। नोंथांमोना बेयाव फैनाय लोगो लोगोनो बे पेजआव फैनो हागोन आरो लोगोसे एडमिट डाउनलडबो नोंथांमोना खालामनो हागोन बा नोंथांमोना एन्सार किस नायनो हागोन। स' बेखायनो बे क्लास 4 दङना बेयाव खनसे क्लिक खालामनो हो आरो बेयाव क्लिक खालामनाय लोगो लोगो पेजआ अपेन जागोन। बेनिफ्राय जोङो गासैबो प्रसेसआव जोङो बेयाव फैनो हागोन आरो। दा नायदो नै एडमिट नोंथांमोना मोनदों लिंकआ 1 2 3 दङ। बेयाव जायखिजाया खनसे क्लिक खालामबानो जों एडमिटखौ डाउनलड खालामनानै लानो हागोन। स' बेखायनो सोरबाफोर खालामाखैबा नोंथांमोना खालामना लादो। दासिमबो सोलिगासिनो दङ। बेयाव आइडिखौ होनानै जास्ट लगइन खालाम आरो जुदि आइडि गोमादोंब्ला नैबे फरगट पासवर्ड दङ बेयाव खनसे क्लिक खालामना हो। दा जोङो फरगटआव क्लिक खालामबाय आरो खालामनाय लोगो लोगो फिन खनसेबा फरगटआव क्लिक खालामदो। जाय फन नाम्बारखौ बै समाव एप्लाइ खालामनायाव होदोंमोन बेखौनो होदो रेजिस्टार थानायखौ आरो बार्थडेखौ होनानै साबमिट खालामबा नोंनाव मेसेज थांगोन आरो बेयाव नोंथांमोना आइडि मोननानै नोंथांमोना आइडिखौ मोननानै लगइन खालामनो हागोन। स' बेखायनो नैबे लगइन दङ बे लगइनाव क्लिक खालामबावनानै जोङो एडमिटखौ मोननो हायो रिकभारि खालामनानै लानो हायो। जेबो प्रब्लेम गैया आरो अके। स' बे क्लियार जाबाय। दानिया जों मिथिबाय एग्जामा गाबोन जागोन। बे आनजादाव बेसेबां एग्जाम लिरगोन। क्लास 8 पास लेभेलनि ग्रेड 4 आव 5 लाखनि बारा आनजाद होनो थांगासिनो दङ आरो 10 पास लेभेलनि ग्रेड 4 आव गाबोन 8 लाखनि बारा होनो थांगासिनो दङ। ITI आरो लोगोसे नर्मेल 10 पासनि ग्रेड 4 आव गाबोन 8 लाख जना एग्जाम होगोन आरो अके। देन बेनिफ्राय काट अफनि सायावबो एनालाइज खालामगोन आरो जोङो काट अफ होनोबा फार्स्टआव टटेल कुइसन नाम्बारा बेसेबां दङ जों बेखौबो नायनांगोन आरो लोगोसे गाबोन एग्जामाव मा लांनांगोन बेखौबो नायगोन अके। दा जों बेखायनो एडमिटखौ नायनोसै। दा बे जाबाय एडमिट नोंथांमोननि आरो बेयाव आन्दायनाङा जे पेपारा 1 आरो 2 दङ। बाथ्रा जाबाय बेयाव जोंहा ग्रेड 4 आ मोननै दंमोन ना क्लास 11नि मोनसे बेनिफ्राय 10 पास लेभेलनि मोनसे। जुदि नोंथाङा हायार सेकेन्डारि पास अब्ला मोननैबो पस्टआव एप्लाइ खालामदों अब्ला बेबादि मोननै पस्टआ ओंखारगोन। बेनो जाबाय HSLC आरो लोगोसे क्लास 8। स' बेखायनो जुदि खालामदोंबा नोङो मोननैबो पस्टआव नोङो फुं आरो बेलासियाव आनजादाव होनो हागोन। जेबो प्रब्लेम गैया आरो नोंथांमोना साख्रि मोनगोन अके। स' बेखायनो बे थाबाय आरो जायफ्रा मोनसेल' पस्टआव खालामदों मोनसेल' नोंथांमोना थागोन आरो। दा बेखायनो फुंनि एग्जामा नोंथांमोननिया सानडे एबा गाबोननिफ्राय 9 AM जानाय लोगो लोगो फार्स्टआव 10 पास लेभेल ग्रेड 4 आ जागोन आरो बेलासियाव क्लास 8 पास लेभेलनि ग्रेड 4 आ नोंथांमोना जागोन। बेखायनो गांसे एडमिटजोंनो मोननैबो आनजादाव नोंथांमोना थानो हागोन अके। बेखौ क्लियार खालामबाय आरो टटेल कुइसना गाबोननि आनजादाव मोननैबो एग्जामाव 135 कुइसन फैगोन आरो लोगोसे 135 नाम्बार थागोन आरो मोनसे हाबानो 1 मोनगोन अके। स' बेखायनो बेखौ जोङो क्लियार खालामबावबाय। स' दायो नेक्स्टआव फैबाय नेगेटिभ मार्किंआव। दा जों मिथिगौ जे जोंहा 1/4 नेगेटिभ दङ। माने बाथ्रा जाबाय मोनब्रै रं जाबाथाय नोंनिफ्राय -1 दाननाय जागोन आरो अके। जुदि मोनब्रै नोंनि एन्सारा रं जाबाय नोंनिफ्राय 1 माइनास दाननाय जागोन। जुदि नोङो हायाबा एग्जामाव हायाबा लिराबाबो जेबो दाना। नैबे 1/4 नेगेटिभआव नोंथांमोना जेबो जुदि कुइसनखौनो रोङाबा लिरालासिनो थायोबा नोंथांमोननिफ्राय नाम्बार दाना। नाथाय लिरनानै जुदि मोनब्रैया गोरोन्थि जाबासो नोंनिफ्राय -1 दाननाय जागोन आरो अके। स' बेखायनो हायैखौ नोंथांमोना रावबो लिरनाङा। स' दायो गाबोन एग्जामाव मा लांनांगोन। दा फार्स्टआव एडमिटआ बेखौ लांथारनांगोन। बेजों लोगोसे आइडि प्रुफ जेरै हमना ला आधार कार्ड पेन कार्ड भटार कार्ड जि दङ नोंथांमोना बेखौ लांनांगोन एग्जाम सेन्टाराव। बेखौ नांथारगोन कम्पालसरि बेखौ लायो। स' बिनिफ्राय OMR सिटखौ माब्ला मोनगोन। दा नोंथांमोना OMR सिट मोनगोन। दा बेनो जाबाय नोंथांमोना एग्जाम होखांबा। स' बेखायनो माखासे डिटेल्सखौ नायबावनोसै। दा बेयाव नोंथांमोननिया गाबोन जेब्ला एग्जामाव थांगोन अब्ला नोंथांमोना कुइसन पेपारखौ मोनबोफागोन। बेनो जाबाय एग्जाम लिरखांनाय लोगो लोगो नोंथांमोना कुइसन पेपारखौ मोनबोफागोन आरो बेनिफ्राय नेटनिफ्राय नोंथांमोना नायनोबो हागोन। आरो बे कुइसन पेपारा ABCDE F सिम सिडिसार दङ आरो नेगेटिभ मार्किंआ बेबायदि लिरगोन 0.25 एबा मोनब्रै रं जाबासो नोंनिफ्राय -1 दानगोन बेखौथ' खोन्थाखाबाय। स' बे क्लियार जाबाय। देन बेनिफ्राय नोंथांमोननि एन्सार किसखौ बोरै मोनगोन अके। स' एन्सार किसखौबो नोंथांमोना मोननो थांगासिनो दङ। दा फार्स्टआव OMR सिटखौ नोंथांमोना लाबोनो मोननाय नङा। बेखौ एग्जाम जोबनाय लोगो लोगोनो होबोफानांगोन। एन्ड कुइसन बुकलेट एबा कुइसन पेपारखौसो नोंथांमोना एग्जाम जोबनाय लोगो लोगो मोनबोफागोन अके। स' बे नोंथांमोननि थाखाय क्लियार जाबाय। देन बेनिफ्राय एन्सार किस बोरै नायनो हागोन। दा एन्सार किसाबो होगोन। मानो होनोब्ला एग्जाम जोबखांनाय लोगो लोगोनो एन्सार किस होयो आरो एन्सार किस नायनानै नोंथांमोना गाव गावनि रिजाल्टखौ नायनो हागोन। स' बेखायनो लगइन खालामनांगोन। लगइन खालामनानै जुदि
नोंथांमोना OMR sheet पार्सनेलखौ जुदि नायनो गोसो दङबा गाव लिरनायखौ नोंथांमोना पेमेन्ट खालामनांगोन बेनो जाबाय 50 रुपिस अके नैबे अफिसियेल वेबसाइटआव फैदो आरो बेयाव फैनानै नोंथांमोना लगइन खालामनांगोन आरो लगइन खालामनानै OMR sheet नोंनिखौ एग्जामाव जि लिरदोंमोन ना 50 रां होनानै नोंथांमोना पेमेन्ट खालामबासो बेखौ डाउनलड खालामनानै डाइरेक्ट नों बेसेबां नाम्बार मोनदों बेखौ नायनो हायो नाथाय बे एकदम फाइनाल रिजाल्ट नङा आरो जास्ट नोंथाङा बेसेबां नाम्बार मोनदों 135 नि गेजेराव स' बेखौ नोंथांमोना 90 प्लास मोनदोंबा अरेल टेस्टनि थाखाय चान्सआ दङ आरो अरेल टेस्ट पास जानाय लोगो लोगो दा मोनसे काट अफ ओंखारसिगोन आरो काट अफ ओंखारनानै डाइरेक्ट नोंथांमोननि साख्रि बेनिफ्राय गुबुन गुबुन अफिसाव ग्रेड 4 हेल्पार हिसाबै नोंथांमोना साख्रि मावहैनो मोनसिगोन दा बेनो A to Z मोनथिबाय आसा खालामो एग्जामा मोजां जागोन बयनिसिम अल द बेस्ट थाबाय बड' जब इनफो फेमिलिनिफ्राय दा नोंथांमोननि थाखाय नेक्स्ट भिडिअ फैगासिनो दङ आरोबाव गोदान साख्रिनि सायाव